जोंना प्रेसार एवा प्रुबो दुखानाव मारखे आव हाय जरा जों दा बुखुनो सायासिन borok bai borok hamton bini treatment nang thum sanjana nei खुटी मनो गई तुम खुलुमका हायना हाय खापानि ताकुते बुकुसं ज द गुबै अफिसियेल नागि तंनाय रकम तिनिनि अ भिडिअ जों सालायनानि मोजोबो तिब्रा सारो तामो मुंसा खलाया ताबो थानसा दंगो उलोबो थानसा दं सिनि बुकुक सानजना देबर मानि बागै तिब्रा सारो तामो मुंसा खलाया बाजार बाजार थांगै खावलायखा जे मानसक सुबालायखा साया नोंया खलायवै 10 टाका फारि 20 टाका फारि जे मानसा बिनि ट्रिटमेन्ट रकनि बागै गाहाम ओंसिथौ नुनै सुबालाय माने आं गायसानि एगेन सु साना थांया रांखौ फैसा बोसोक मानखा बोसोक मानि अबन बां साना थांया आं साना मुसुंगो बरम गोनां बिशाल त्रिपुरा बरम गोनां बहर देब बरक तामनि बागै सिरिक सिरिगै कापनानि नांखा मनो सिलां सिनानि मुसुं तामो सानजना देबर मानि फेमिलि असुक बुजिलिया बरकनि असुक कस्तनो नुबै अरुणाचल प्रदेश बिथि नायना थांमानि लामा रको गारि एक्सिडेन्ट रकनो इसाफानो वान सुबिया हायदे तिब्रासा खनै वान सुप्लाय मानि अबसे सान्या सानजना देबर मानि फेमिलि न फुल साफुल खायनाय बरकनि लगे दंनाय बरकनो सिनों गाहाम हामिया इनफरमेशन मारनाय एक्चुअली साना थांगांगे अमहायसे ताबु फानो तिब्रासा र खासिया सुबाजाक मानि सिया नरो अ भिडिअनि बिसिंतै तामो साना मुसुं अमेन खाय साबिनि ताखो अबनो नागार बायदि प्लीज कल टाका खायछि दे नावजे नांमानि बरनो कल खायदे ते kedang na call lo khai de sa ya sengkai jo tani call da romai man ba news channel ko tam call khai de call mai ang kai call khai ku to glaisnai tam mung laisnai jo tani da sengkai call ro man ba jora busy cycle chalago gari chalago ओंखा chubajang na bo yogya hinjak na bo yogya तिनिने इन खायलायनाय सोंथाय प्लीज नागार बायदे kelakang दुखानाव konang acting नंलाय तै मेन्द्रा खायलिया te ke bata sahor ba please तनो कल टाका बायदे प्लीज नावनो खुलमो te ke bono sobai malia जों जे musung खायसिनि musung te soba sinai aba haike ke boni sengtai kol romoi sengno no sobana hini te kono salia जे सिनि मानसाक जों जे हामजागना बरकनो सिमि सोबा सिनाय सिनि जे musung te जों खायसिनाय नंनि musung te जों te खाय मालिया दुखाना खातै खायलिया कामखौ ते के बनि बागै सोबा मुग्रो सानलिया दोनजेसि हर काम जतन एलाके तो खना बरक कथै खजक तान हमा खाय आमते सिं सेवसे दफानि बागै आजाक साया नया बसकसे खाय फायके नबस खायके वानसु गांके नाव निजे खुद फाय खायदे दे तेबता वानसु माने जों मने लगे थांगांके सुदु भिडिअ खायनाय आपलोड खायनाय असक सिमिसिबो माने ताइ कोनो काम करिबो चिने असक सिमिसिबो ताउरो सकान कक्ति साका सेंगाबो कुनो अब दखन सायाको अनेक दखन आंजाक